हेलो फ्रेंड्स आंनि गोदान मोनसे भिडिअखौ बरायबाय। दा जों थांनो नागिरदों थुलुंगाफुरि बड'फा जोनोम सान फालिनायाव। आदायफैगासिनो दं, नेगासिनो बेखौनो लामायाव। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो कमेन्ट होनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ टिं थुना होदो आंनि गोदान भिडिअखौ नायनो थाखाय। गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो। भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामबाय आं। जों फैगासिनो, आलियाबो मोनफैबाय। दा भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादो। बेनो आदैजों आंजों थांगोन आरो। थांबाय थासै जों दाना आदैजों आंजों। थुलुंगाफुरि। बारनि साउन्डआ अभार ना, बिनि दारैनो बिनि भइसखौ अफ बानायबाय आं। दा नायबाय थादो भिडिअखौ, बारा गोजान गैला जायगाया मोननो। जों दा बगमाबिल आश्रम बाजार मोनबाय आरोना। बयनिसिमबो फिन खेबसेबाव फिरफिला बेरायनायनि बे हाबाफारियाव साबायखर बावदों आरो उननि हाबाफारिफ्राव जाहाथे जों मोजाङै बाहागो लानो आं बेखौ मिजिंथिनानै फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय बर' हारिनि एक्सु लं लिभ एक्सु लं लिभ बर'फोरनि सानथौ खान्थि खालामनानै
Bे समाव दुलाराय फरायसालिनि थामफा बेवहाय बिबार बावनाय हाबाफारि बे फारसे जोङो सिगांगोन आरो बे हाबाफारिखौ मावजेनगोन मुथि माबिमला आरो इउएननि ट्रास्टिनि चेयारपारसन मानगोनां डक्टर शुभम बसुमतारी बिथांखौबो आङो गुरै खावलायबाय बे समाव एबसुनिनो बारग' गाहाय नेहाथारि बारग' एमएलए लोगोसे पारमिसन दङ सार बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय सामदां नार्जारि बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय बे समाव बर' थुनलाइ आफादनिनो बारग' नेहाथारि मानगोनां सार बिथांखौबो गाव बिबार बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि मानगोनां जगेश्वर ब्रह्म बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय बायद'फोरखौ बे समाव बिबार बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोबां बेबायदि जोंनि सिबिजाथाव आलासि बिथांमोन दंफैयो बिथांमोना जे फारि फारि बिबार बावो आङो गासैखौबो फारिनानै खावलायनो हाजोबनाय जायाखै बेनि थाखाय जे नोंथांमोना निमाहा होयो UNB ट्रास्टिनि चेयारमेन लोगोसे बादायलायनायनि बिथांमोना जे माने बावखांनानै बर'फोरनि प्रसिद्ध बिबार बावनाय हाबाफारियावबो बाहागो लायो गुरै खावलायबाय मानगोनां डक्टर शुभम बसुमतारी बिथांखौ दिनैनि बे बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो मदद खालामनो दुलाराय फरायसा आफादनिनो बोसोनगिरि बिथांखौ गुरै खावलायबाय आरो এই কার্যসূচীত অংশগ্রহণ কৰিবৰ কাৰণে শ্ৰদ্ধাঞ্জলি দিবৰ কাৰণে আজি সভাৰ মুখ্য অতিথি পদ্মশ্ৰী জানুভাই ডাঙৰীয়াক মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু बे हाबाफारियाव जोंनि गासै नुजाफैनो हानाय आलासि बिथांमोनखौबो बे बिबार बावनाय हाबाफारियाव फारि फारि बाहागो लानो थाखाय जोंनि गासै बे थुलुंगाफुरि पार्क सिङाव सफैनो हानाय सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन फरायसा नोंथांमोन बे समाव जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोनो लानाय जे हाबाफारि बेखौ जोङो मावफुंनो सिगांदों दा बेखायनो गासैखौबो आङो बे समाव बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलायदों जोङो मदद खालामो
बेबायदि मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ गिदिर खावलायबाय बिफां गायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंजेननो थाखाय बिटिआरनि Halo. Mas guru sampeyan iki. Sopaiनो हानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि जोंनो नांगौ गोजोन आरो खौसेथि जोंनो नांगौ गोजोन आरो खौसेथि जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ खौसेथि दुखु समाजाना बयबो बाहागो ला दुखु समाजाना बयबो बाहागो ला आं आरो थांनानै हो आं आरो थांनानै थानो हो आं आरो थांनानै थानो हो गुबुन दाना बयबो बाहागो ला गुबुन दाना बयबो बाहागो ला गथ'फोरनि सान्थौ आरो सान्थि खालामनानै थादों गथ'फोरनि सान्थौ आरो सान्थि खालामनानै थादों live and let live live and let live we want peace we want peace we want unity दंबावो लाइना जोबोर गोलाव
Many steps here. Eh?